हेल' लोगोफोर, नै जोंहा दिनैहाय सत्यपुरनि महामाया मन्दिरावहाय फैलायबाय। दिनै जोङो महामाया मन्दिरावहाय दर्शन खालामनायजों लोगोसे मेला बाजाराव एसे गिदिंना थांसिगोन लोगोफोर। बयबो फैनो हागोन। बे जायगाया जाबाय गसाइगाव टाउननि जोबथारनानैहाय ओरै खोलाथिङैहाय एसे गोथौआव हाबबानो बे जायगाखौ मोनगोन, सत्यपुर होनो। बेवहाय एकदम बिराद साल बागान दङ। ओमफ्राय बेयाव थानाय मानसिफोरा खाथि खालानिया बांसिनानो आदिबासि गोजा। बेखायनो एसे माने डाउन मार्केट, दखानफ्राबो फिसा फिसा आरोखि ना। ओमफ्राय मेलायाबो नै एबार एसे गोगोमैनो जादों। थांनाय बोसोराव जों थांनायावथ' फिसासोमोन मेलाया, खिन्थु एबार एसे गिदिरानो जादों। बयबो गाव गावनि साननाय लुबैनायखौहाय मा होनोमोनलाय इसोरनाव गाबज्रिफैयो आरो जायफ्रा जाफुङो बिसोर आराम फुजा खालामफैफिनो आरोखि ना। ओमफ्राय जोंबो बेबायदिनो दिनैहाय मोनसे आसा लानानै एबा गोसोआव माबा मोनसे साननानै फुजा हैबाय। हैनायजों लोगोसे जों एसे बेरायनाबो फैबाय। एसेनोसै लोगोफोर।